बेथिंबो मोसादों सेंग्रा सिख्ला बेथिंबो रंजादों आबै आबौमोन। हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे। स' लोगोफोर आं दिनैहाय बर'नि फैनो गोनां मोननैसो मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे। स' नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। थ' लोगोफोर जा गिबि आपडेटआवनो दं अनसु ब्रह्मा क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय खामनि खबाम मुंनि मोनसे गोदानै मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां पुजा मोसाहारि आरो सन्जिब दैमारि बिथांखौ दै। आरो लोगोफोर जोंहा डिरेक्सन आरो करिय'ग्राफखौ होदोंमोन लेसान रामि बिथाङानो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे खामनि खबाम गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदोंमोन नितामनि बर' बिथांजोंनो लोगोसे सोरगोयारि केडि बिथाङा दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि फैनो गोनां बे खामनि खबाम अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा नेक्स्ट आपडेटआवनो दं आनिया ब्रह्मा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायबो जोंहा गोमोन गोमोन कमला जागोन मुंनि मोनसे अफिसियेल गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअ दङ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आनिया ब्रह्मा बिथांजोंनो लोगोसे खुंख्रा बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गोमोन गोमोन कमला जागोन अफिसियेल मिउजिक भिडिअनि देंखोखौबो आनिया ब्रह्मा बिथाङानो होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ सोर सोर नायनो इन्टारेस्टेड दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैयो दे। थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि गोदानै फैनो गोनां माखासे मिउजिक भिडिअखौ नेना थाथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर। आसा खालामो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बे भिडिअखौहाय थाबैनो नुनो मोनगोन दे।